खुलुमबाय। दिनै आङो आंनि न'आवहायनो समनि रादाब आरो माखासे इउटुबार फंबायमोनखौ लेंहरनानै आङो फंनैसो बुंनो होननानै दिनै फंबायमोनखौ खावलायहरनाय जादों। दा फंनैसो बुंनो नागिरनाय बाथ्रायानो जाहैबाय जे थांनाय बिटिसिनि बाथि बिटिसि इलेक्सन, बे बाथि बिटिसि इलेक्सनावहाय जोंबो एक्स एनडिपि हिसाबै बा इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय मोनसे गोदानै इपिबि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड आफाद दानानै जोंबो गासै बिटिसिनि हालामाव गासै 25टा केन्डिडेट होनानै इलेक्सन गेलेदोंमोन। नाथाय बे बाथि बिटिसि जेनेरेल इलेक्सनावहाय इपिबिनिफ्राय जे सिनादारामोन बे बुस्थुआ दिनै नांगौबादि जाफुङाखिसै। थांनाय 22 तारिखआव इलेक्सना जाना थांबाय। बिनि उनावहाय 26 तारिखआव जों रिजाल्ट मोनबाय। 26 तारिखनि उनावहाय जोंनि इपिबिनि जितु रिजाल्ट, बे रिजाल्टआ जेननाय मोनसे लिस्टआव फैदों बा जोंनिफ्राय सासेबो केन्डिडेट हिसाबै देरहानो हायाखिसै। बिनि थाखायनो आंबो सासे इपिबिनिफ्राय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड पार्टिनिफ्राय 14 चिरां दुवार्स कनस्टिटिउन्सियावहाय आंबो सासे बिजाथि हिसाबै गसंदोंमोन। दा बेवहाय आंबो जेनदों। बेवहाय जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारबो केन्डिडेट हिसाबै दङमोन। बेजों लोगोसे जोंहा इउपिपिएलनिफ्राय खाम्फा बरगयारि बिथांबो दङमोन। नाथाय बे 22 तारिखनि जितु इलेक्सनावहाय 14 चिरां दुवार हिसाबै बेवहाय आंबो जेनदों। मानो होनोबा बे 14 चिरां दुवारनि रायजो राजाफ्रा जोंखौहाय बा आंखौहाय जेबायदि खोथा होदोंमोन, बे बिथांमोनहा नांगौ बायदि जोंखौ मदद होनायनि थाखाय आं जेनदों। आरो बेजों लोगोसे दानि बाथि बिटिसि जेनेरेल इलेक्सनावहाय बयनिफ्राय बांसिन नाम्बार्स लाना देरहानाय मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो बे 14 चिरां दुवारावहाय बिथाङाबो केन्डिडेट हिसाबै गसंदोंमोन। नाथाय साराबो बेवहाय जेनदों। बारा बुरजा भटआव जेनाखै सारा, बुहुद खम नाम्बार्सआवनो जेननाय जादों। बेवहाय खाम्फा बरगयारिया इउपिपिएलनिफ्राय खोब खम मार्जिनखौ लानानै बेयाव देरहानाय जादों। बेनिखायनो दिनैहाय आं बेखौनो खावलायगोन बा आपेल खालामगोन जे दिनै जोंनि बे बिटिसि हालामावहाय 17 बोसोर सासन खालामनाय मानगोनां हाग्रामा महिलारिखौ दिनैहाय जेबादि मोनसे रेसपन्सिबिलिटि होनानै दिनै 5 बोसोर सरकार सालायनाय प्रमद बर' बिथांमोननि दिनै एनडिपिनि सिगनेटरि, एनडिपिनि हाथियारखौ दिनै गथायनानै जेबादि 5 बोसोर सरकार सालायदोंमोन, बे सालायनायावहाय दिनै 5 बोसोराव दिनै प्रमद बर'खौ दिनै गोबां रायजो राजाफ्रा, जाथि जन'गोष्ठी हारि हारिसाफ्रा हयथ' नांगौ बायदि गोजोननाय मोनैखाय दिनै बिथांमोनखौ फेजेनबाय। बा जोंबो बेवहाय आंबो इपिबिनिफ्राय जोंबो जेनफानो गोनां जादों। बा इपिबिनिफ्राय 25 जन होनायनि गेजेराव सासेया अलरेडि सारेन्डार जाखादों। 26 जना गेलेदोंमोन, नाथाय जोंनिफ्राय जोङो सासेबो देरहानो हायाखै। बेनिखायनो दिनैनि नैबे चेनेलनि गेजेरजों जों खावलायनो नागिरदों बा आं खावलायगोन बारग' एक्स एनडिपि हिसाबै जे दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जिबायदि रायजो राजानि मोजां मोनसे सापर्टनि गेजेरजों 28टा सिट मोननानै दिनै बिटिसिखौहाय दिनै सरकार सालायनो थाखाय बिथांनो मोनसे पावार होनाय जाबाय, बिथांनो आखायाव दायित्वखौ गथायना होनाय जाबाय। बेनिखायनो दिनै सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोर जेबादि सासन खालामबोदोंमोन, एबारनि गोदानै जितु सरकार सालायनो थांगोनावहाय हाग्रामा महिलारि सारा सरकाराव आखाइ होनाय लगे लगे जाहाथे मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठी हारि हारिसाखौ बेजों लोगोसे एनडिपिनि जितु थांनाय 2020-21नि 27 जितु बिथा रेकर्ड जालांनाय सिगनेटरि मानगोनां जोंनि एनडिपिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौहाय बिथांजों लोगोसे 6 जन दिनै सिबिआइ केस नांनानै थानाय आरो एनआइ केस नांनानै थानाय आरो 2 फासि जानो गोनां आरो 7 डेथ सेन्टेन्स जाबरजीबन आरो आउट अफ स्टेटआव थानाय केस आरो नेपालाव सासे केशव पयल होननाय सासे नेपालि मानसि दङ एनडिपिनि। दिनै बिथाङाबो दिनैहाय दिनैसिमबो नेपालनि जेलाव दासिमबो दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि एनडिपिफोरनि जिहेतु हाइनेस आरो नन हाइनेस बेफोर समयसाफ्रा एबारनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि सरकारनि गेजेरजों जाहाथे बे साक्सेस बा मदद होयो बा मावफुंना होलांगोन, बेखिनिखौ जोङो दिनै मिजिंथिदों। बेनिखायनो
दिनै आंबो जेनदोंब्लाबो दिनै आं हाग्रामा महिलारि सारजोंहाय इसिबां हायो इसिबां बा जों एक्स एनडिबि हिसाबै इउनिटि फराम एक्स एनडिबि हिसाबै दिनै जोङो बे बिटिसि आवहाय हाग्रामा महिलारि सारखौहाय जोङो सापर्ट खालामलांगोन मदद खालामलांगोन जाहाथे सारा बेखौहाय गनायनानै लायो बेजों लोगोसे आसा खालामदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंजोंबो माबा मोनसे मोजांनि थाखाय सावरायो जोंनि माखासे बिटारिखर जालांनाय आद्रा खामानिखौ सारा मोजां खामानि मावलांनांगौनि थाखाय जोंजों मा समस्या दं बेफोरखौ जुदि सारा जोंखौ खेबसेनि थाखाय सावरायगोन बा जोंबो आपिल खालामगोन बेखौ जोंबो नोजोर होदों बेनिखायनो इउनिटि फराम एक्स एनडिबिआ बा बारग' एनडिबिफ्रा बे फार्स्ट बोसोरावहाय जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारजोंहाय जोङो थाफानानै बा मदद खालामनानै जोंनि एनडिबिनि समस्या आरो बिटिआर एकर्डनि माखासे गोनां क्लजफोरखौहाय मोजां क्लजफोरखौहाय आरो दानि माखासे 6 सिड्युल आरो ट्राइबेल बेन्ड एन्ड ब्लक आरो माखासे सोलोंथाइनि सायावहाय माखासे दफाफोर दङ बेफोरखौ लानानै जाहाथे मावफुंलाङो आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम बेखौनो फोरमायहरदों बा खावलायहरदों फैबाय थानाय बिटिसि सरकार मानगोनां हाग्रामा महिलारिया जोंखौबो नायगोन जोंखौबो हेफाजाब होगोन बेखिनिखौ मिजिंथिनाय जाबाय जोबनायाव आसा खालामदों हाग्रामा महिलारिया 5 बोसोरावहाय बयनिबो जाथि जनगोष्ठी हारि हारिसाफोरनि समस्याखौ मोजां मावफुंलांगोन आरो बयनिबो जाथि जनगोष्ठी हारि हारिसाफोरनि मदद मोननानै 5 बोसोरखौ मोजाङै मावफुंलांगोन आं बेखिनिखौ आसा थिबाय जोबथारनायावहाय हाग्रामा महिलारि सारा मानगोनां जोंनि एनडिबिनि रन्जन दैमारि सारखौ जाहाथे हारिनि सासे बिर जोहोलाव हिसाबै जाहाथे बिथांखौ जाहाथे नेवसिनानै दोना बिथांखौ जाहाथे बख'यो आं बेखिनिखौनो गुरै खावलायहरनाय जाबाय थेंक इउ खुलुमबाय